हेलो गाइस, जोङो थांनाय देवालिनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै माखासे बिबयसनि भाइरेल भिडिअखौ नायबाय थादोंमोन। नाथाय बै भिडिअखौ नायबाय थानाय समावनो आरोबाव दिनैहाय जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। लोगोफोर, नोंसोरो गासिबो नायगासिनो दङ जानांगौ आरो मिथिखाबायबो जानो हागौ। अब्लाबो आरोबाव आङो आंनि गोसो गोरबोजोंहाय दुखु मोननायखौ नोंथांमोननो फोरमायनो होननानै नैबे बिबयसनि माखासे चेनेल डिलिट जानो नागिरनायखौहाय नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। लोगोफोर, जोबोद दुखु मोनो लोगोफोर, बेफोरबायदि जुदि इसिबां साबस्क्राइबार थासेयावबो एक सेकेन्डनि गेजेरावनो जुदि चेनेला डिलिट जानो थाङोब्ला बेसेबां दुखुनांथाव लोगोफोर। लोगोफोर, दिनैहाय बिबयसआ गावनि माखासे खस्थ'नि गेजेरजोंसो बेफोरबायदि फल'वार्सफोरखौहाय मोननो हादोंमोन। लोगोफोर, दिनैहाय बेफोरबायदि फल'वार्स मोनसेयावबो 1.6 मिलियन बिथांनि साबस्क्राइबारा दङमोन। नाथाय दिनैहाय जोबोद दुखुनांथाव जाबाय होननानै जों खोनानो मोन्दों। लोगोफोर, दिनैहाय बिबयसआ बुंनाय बायदिब्ला मोननै दिनैहाय कपिराइट फैबाय होननानै बुंदों। लोगोफोर, आरोबाव गुबुन मोनसे कपिराइट फैबावोब्लानो बिथांनि भिडिअ'आ चेनेला डिलिट जासिगोन होननानै बुंदों। लोगोफोर, जोङो नायनो मोजां मोनोमोन बिथांनि चेनेलखौहाय। नाथाय लोगोफोर, नोंथांमोना खोनासंनानै लादो दिनै बिबयसआ मा बुंदों। नोंसोरो गावनि खुगाजोंनो खोनासंनानै लादो। फै अब्ला जोङो ससे भिडिअ खोनासंना लादिनि। वीडियोस नहीं डाल सकता है गाइस, और अब एक स्ट्राइक आ गया ना, मेरे चैनल ही टर्मिनेट कर देगा यूट्यूब। तो गाइस, आप सभी को मेरे एक नई यूट्यूब चैनल में स्वागत करते हैं। तो यार, मेरे को अनफॉर्चुनेटली ये चैनल खोलना ही पड़ा, जो कि मैं सोच रहा था कि अरे यार, अच्छा खासा एक टाइम देख के एक सेकंड चैनल खोल लूंगा। बहुत सारे लोग बोल रहा था कि सेकंड चैनल खोलो भाई, सेकंड चैनल खोलो। अभी मेरे को खोलना ही पड़ा, और ये चैनल इसलिए खोलना पड़ा कि मैं बी बॉयज यूट्यूब चैनल में अभी वीडियोस नहीं डाल सकता है, क्योंकि उस चैनल में 2 स्ट्राइक आया हुआ है, जो कि और एक स्ट्राइक आने से चैनल ही उड़ जाएगा गाइस। यार, आप सबके प्यार एंड सपोर्ट के वजह से आज इतना बड़ा एक चैनल, जो कि वो एक सेकंड में सब बिगड़ जाए तो कैसा लगेगा यार गाइस। देन थोड़ा सा तो दिल से बुरा लग रहा है, बट फिर भी हम हारेंगे नहीं पायलो। हम इस दुनिया में कुछ ना कुछ करके जाएंगे। ऐसे ही थोड़ी ना हम इंसान बन के मर जाएगा यार। कुत्ता भी तो जी रहा है जिंदा भाई, कुछ भी खा के कुछ भी पी के, बट हम ऐसे कुछ कर जाएंगे जो कि कभी किसी ने सोची भी ना है। और करना है, हर किसी इंसान को करना चाहिए, चाहे वो छोटा या बड़ा, सबको कुछ ना कुछ करके जाना ही चाहिए इस दुनिया से भाई। तो हम भी कुछ ना कुछ करके जाएंगे। तो आप सबके प्यार एंड सपोर्ट तो मेरे साथ हमेशा है, और इतना ज्यादा मेरे से प्यार करता है ना आप लोग, देन ये कभी प्यार नहीं भूल पाऊंगा। अगर ये चैनल मेरे YouTube चैनल नहीं है, तो भी इस पल को मैं याद रखने वाला है कि हाँ, थे एक समय मेरा दोस्त, जो कि इतना दिल और जान से चाहता था। जो गाइस, बिथाङा 15-20 डेज भिडिअ होनो हानाय नंथ'आ होननानै बुंदों बिनि बिबय चेनेलावहाय। बेनिखायनो नोंथांमोना नैबे बिबय चेनेलखौहाय दायो नोंसोरो साबस्क्राइब खालामनो हानाय नङा, आरो बेयावहाय भिडिअ गोदानबो नुनाय नङा। बेनिखायनो दिनै बिथाङा बुंदों दे आरोबाव बियो गोदान चेनेल खुलिबावबाय होननानै। बे चेनेलनि मुङानो जाहैबाय सन्जय। नोंथांमोना बे सन्जय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। जायफ्रा बिबयसखौहाय मोजां मोनो, आं सानो साफ्रोमबो सुबुङानो बिबयसखौहाय जोबोद मोजां मोनो, आरो बे सारा पृथिबियावहाय बयजोंबो सिनायजानाय सासे इउटुबारसो बिथाङानो जाहैबाय बिबयसमोन। लोगोफोर, बिथाङा दिनैहाय आरोबाव गोदान चेनेलखौहाय खुलिबाय। बे गोदान चेनेलावहाय अननानै साबस्क्राइब खालामलायनानै होदो जायफ्रा सिगांहाय साबस्क्राइब खालामदोंमोन। लोगोफोर, जोबोद दुखु मोनो, आंबो जोबोद दुखु जादों लोगोफोर। बेनिखायनो आं सानो नोंथांमोना नैबे गोदान चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै, आरो थाबैनो बिथांनि चेनेलखौहाय फोजौफिनगोन होननानैहाय। गोजोन्थों लोगोफोर, भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय बाय।